बिजिरगिरि मेडाम रिंकुमनि नार्जारि लोगोसे आब' बिजुलि लोगोसेनो नुजानो हानाय जोंनि दहायनि बिजिरगिरि बिथांमोन बसुमतारी सिजौ रानि ब्रह्म लोगोसे नुजानो हानाय गासै बिथांमोनखौ आं लाबाय थानाय खावलायबाय जोंनि बैसागु फोरबो रंजानायाव हेलौ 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 होननानै रायदाव बावनो आगै नोंनि नामखौलाय मा होननानै गाज्रि बावनो आगै नोंनि नामखौलाय जेल' जेबाहा खानाय खपाल खपानै सोरगिदिं बिबारनि बाला मेगन बेसाङै बिनि बाला आगै गावदां मोखाङै महर गोसा खाफाल गेजेरनि गावदां फोथा खाफाल गेजेरनि गावदां फोथा मा होननानै गाबज्रि बावनो आगै नोंनि नामखौलाय मा होननानै आगै नोंखौ नुनानै थानो बावलायलांबाय गावनो दोननो बावलायलांबाय नोंखौ नुनानै बैसागु रंजानो गोसो जाबाय आगै मेथाइ खननोसो गोसो जाबाय फै फै खाथियाव फै आगै बैसागु मोसानि फै फै खाथियाव फै आगै बैसागु Mamba khát sông thủy